बे समाव धोन सम्पतिखौ लानानै मोनसे गेदेर खौरां फोसावदों सरकारा। 31 मार्चआनो जोबथा सान। नोंथाङा नोंथांनि धोन सम्पतिनि खाजोनाखौ होआखैब्ला थाबैनो 31 मार्चनि सिगांनो होनांगोन। 31 मार्चनि सिगां नोंथाङा धोन सम्पतिनि खाजोनाखौ होआब्ला जुरिमानाजों लोगोसे गोबां खैफोदाव गोग्लैनो हागौ। लाख लाख रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां। नोंथाङा नोंथांनि धोन सम्पतिनि खाजोनाखौ थाबैनो हो। थि समावनो नोंथाङा नोंथांनि धोन सम्पतिनि खाजोनाखौ होनानै लायाब्ला नोंथाङा गोबां जुरिमाना होनांनो गोनां जानो हागौ। सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला नोगोराव थाग्राफोरनि थाखाय सरकारा माइकनि गेजेरजों बे फोसावथायखौ फोसावदों। 31 मार्चनि गेजेरावनो गासैबो गावबा गावनि धोन सम्पतिनि खाजोनाखौ होनो नांगोन। 31 मार्च बारनानै होब्ला नोंथाङा गोबां रां जुरिमाना होनांनो गोनां जागोन। जुरिमाना होनांनायनि सिगांनो नोंथाङा नोंथांनि धोन सम्पतिनि खाजोनाखौ होनानै ला। मिथिनो मोननाय बायदिब्ला गोबां लाख लाख सुबुंफोरानो गावबा गावनि धोन सम्पतिनि खाजोनाखौ दासिमहालागै होआखै। सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला नोगोर खुंथायनि सुबुंफोरा खाजोना खांनो न' थांगोन। नोगोरनि सुबुंफोरा गावबा गावनि धोन सम्पतिनि खाजोनाखौ न'निफ्रायनो हरनो हागोन। खाजोना होयै सुबुंफोरा 10% जुरिमाना होनांगोन। बे खौरांखौ फोसावदों गुवाहाटीनि मेयर मृगेन सरनीया। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडे र'डजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय आइ-आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्स बेखेवदों। बे आइ-आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि 2024-2025 मायथाइनि मुं थिसननाया फैगौ 15 जानुवारिनिफ्राय जोबथा मार्च दानसिम सोलिगासिनो दङ। 10+2 नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ-आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जादों मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि, फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं, अटि टेकनिशियान, आइसिइउ टेकनिशियान, रेडिय'लजि टेकनिशियान कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै बिएसएस डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दङ। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ-आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि नैबे जानबुं नम्बर 9395899391 एबा 8638391746 आव थोंजों सुलाद लाहरनो हागोन।